अफिस लुनायावहाय जों बुंदोंमोन बे दंफां फांसेखौ दानफायनानै एसे साइडआव लु होननानै दंफां फांसेबो दानफायाखै बे इमोसनेलि आं बे समाव मिथिदों जे इएम सारा बेसेबां कनसार्न मोनसे दंफांखौबो कनसार्न खालामो फिसा मोनसे दंफांखौ अब्ला बे इएमखौ गावनो थाफानानै दंफां बख'दों होनना बोरै एलिगेसन खालामखो जों बेखौ फोथायनो हाया सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दाउखि दामफ्ला ओमफ्राय दै मोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफबाय सानथिफुर स्टाफबाय थांदों आरोखि माबा सार्भिस प्रभाइडार एनजिअनि दानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ जोङो बाहाय टटेलि जोंनि इएम सारखौ एलिगेसन होनायखौ जों नुनो मोनदों जोंनि समाजखौ फोजोबस्रांग्रा आरो सुबुं सम्पद फोजोबस्रांग्रा आरो बे हाग्रा बिफानखौ फोजोबस्रांग्रा बेयो जोंनि इएम सार नङा बेयो जाहैबाय खाम्फा बरगयारी बिथां आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बुंगोन दाउखि दामफ्ला ओमफ्राय दै मोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफबाय सानथिफुर स्टाफबाय थांदों आरोखि माबा सार्भिस प्रभाइडार एनजिअनि दानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि बिनि इलेक्सन लाबोनाया ओरैबायदि दुखुनांथाव जे जोंनि बिपिएफ पार्टिखौ बिथाङा मानो इनभल्भ दं होननानै बुंखो आरो खाम्फासानि पलिटिकेल कनफिडेन्सि दं होननानै मानो बुंनो बिथाङा बबेनिफ्राय साहस मोनखो 17 बोसोराव बिथाङा बिपिएफनि आमोलाव बिथाङा सासे फरेस्टनि इएम जानानै दंमोन जों बयबो बेखौ मिथिगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांनिनो आखायाव दंमोन दा बिथाङा 17 बोसोराव रायजो राजाफ्रा बेखौहाय खाना नङा दे रायजो राजाफ्रा बेखौ मिथियो नङा दे बिथांनि आमोलावनो बे जायगानि सना बायदि बिफांफ्रा 17 बोसोराव जोबदों दिनै गासैबो सनाखौ फानजोबनायनि उनाव हाग्रा दानस्रांनायनि उनाव हाग्राया बे जोबनाया बै 17 बोसोरनि खोथा बुंदों बिसोर हानदोंसो खिन्थु दिनैसो जोबगासिनो दं बे गोदान एवगासिनो दं बे जाहैबाय दानि बे जिखिनि प्रुफ जादों बे प्रुफनि थाखायनो दिनै बेफोरो तदन्त जागासिनो दङ जि जायगायाव गसंनानै दङ बे जायगाखौ थांनाय बोसोरावसो जोंनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो चिरां जिल्लानि टिमा नायफैदोंमोन नायफैनानै नुदोंमोन बेयाव गासैबो दंफां लाइफां दंजोबोमोन माखासे हाग्रा दंफांखौ दाननाय जादोंमोन खिन्थु दिनै जों नुबाय बेयाव हाग्रा एवस्रांनाय खेथि मावनाय बेयाव माने अर सुनानै माने फोजोंबाय थानाय बे थासारिफोरा मानो जादों बेथ' मोनसे इलिगेल एनक्रचमेन्ट आरो बाहाय टटेलि नोङो खाम्फा बरगयारी बिथां आरो बिपिएफनि बाहाय आखाइ दं पार्सनेलि इएम सारखौ बाहाय टारगेट खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि बेयो बाहाय जेबो नङा बेयो टटेलि मोनसे पलिटिकेलि कनस्पिरेसि बेखौ सोरबा पलिटिकेलि क्रेडिट लानो थाखाय बेखौ षड़यन्त्र खालामदों आरो जोंनि मानगोनां इएम सार बिथांखौहाय बदनाम खालामनो थाखाय बेखौ कनस्पिरेसि खालामनाय बेयो टटेलि मोनसे एजेन्डा होननानै आङो दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानो दाउखि दामफ्ला ओमफ्राय दै मोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफबाय सानथिफुर स्टाफबाय थांदों आरोखि माबा सार्भिस प्रभाइडार एनजिअनि दानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि फेरेंगानि एनजिअनि आरो बिपिएफखौ बुंदों बाहाय कमप्लिटलि माने कनस्पिरेसि दं होननानै खिन्थु जोंनिफ्राय स्ट्रंलि बुंगोन बाहाय पार्टिनि खुनु कनस्पिरेसि गैया खाम्फासारनिफ्रायबो गैया जों बेखौ बुंगोन बेवहाय जोङो मिथिदों जोङो खोनादों मोननै जि एनजिअ दल दङ बेहाय बे मोननै दल एनजिअजों बेहाय सार्भिस प्रभाइडार दिनै फेरेंगा बिथांनि जायफोर एपइन्टेड बे ग्रुपनिफ्राय आरो मोनसे एनजिअजों बाहाय मोननैजों जालायनानै बिसोरनि गेजेरावसो बे कनफ्लिक्टआ जादों बेहाय खुनु पलिटिकेलि कनस्पिरेसि गैया होननानै जों बुंदों आरो भबिष्यत जोंनि सायाव बेबायदि बेसलेस खोथाखौ दा बुंथों साबधान जा नोंथाङा जि सिमां नुदों पलिटिकेल लिडार जानानै जानो थाखाय बेहाय जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु दिनै 17 बोसोराव बिपिएफआ मा मावदोंमोन मा मावाखै बेखौ रायजो राजा क्लियार मिथिगौ बेहाय माबा मोनसे धंस खालामदों माबा मोनसे खालामाखै बेखौ नोंथाङा बेसलेस खोथा बुंनो दिनैहाय प्रयजन गैया बा बुंनो नोंथाङा दरखार गैया बेखायनो बेनिफ्राय गोजान जा नङाब्ला जों नोंथांखौ केस होनाय जागोन जोंनिफ्राय बे स्पष्ट खोथा आरो दा बेखायनो जों दिनै बुंदों नोंथाङा जुदि प्रुफ होनो हायोब्ला बे खोथाखौहाय दिनैहाय नोंथाङा प्रुफ होथों नङाब्ला जोङो बेखौ नोंथांनि एगेन्स्टआवहाय जोङो लिगेलि जोङो केस होनाय जागोन
सोरखौबा पलिटिकेलि कनफिडेन्सि दं होननानै सोरबा BPF खौ काम्पासफोरखौ फानदायनाया बे थिग जायाखै आरो जों दिनै बुंगोन बिथाङा दिनै BPF खौ फानदायनायाव माबा मोनसे प्रुफ दं नामा बिथाङा प्रुफ होनो हागोन नामा खिन्थु बिथाङा जुदि प्रुफ होनो हायो नैबे साननैसोनि गेजेराव काम्पासारा बेवहाय पलिटिकेलि कनफिडेन्सि दं होननानै बा BPF आ इनभल्भ दं बेखौ बिथाङा दिनै जोंनि माबायाव होनांगौ बिथाङा ओंखायनो जों दाबिदों बेबायदि जानला मोनला बुंनायनिफ्राय जे अमेय' बिथाङा गोजानाव थानांगौ